सिखोना जाहार हाग्रा फार्स्ट नाम्बार माबायावहाय आर्मिफोरा आंखौ हमनो मोन्दोंमोन। ओमफ्राय आर्मिफ्रा 10 जनमोन, आं हारसिंमोन। बे बिथांमोनहा हरखाबै आंखौ हमनो मोन्दों। हमनो मोननानै आंनि गामसाजों आखाइखौ खाख्रबदों आरोखि। खाख्रबनानै गस्ला गेन्जि गांसे दंमोन। ओमफ्राय आंखौ ओरैबायदि बुग्लिनानै माने खोमा थोमा खोनाला बेबायदि जालांबाय आरोखि। ओमफ्राय उनावहाय मोनसे जायगायाव आंखौ गावथारनो लांदोंमोन बिथांमोनहा। नाथाय बिसोरो हादिया आंखौ। आखाइ थोंसेयाव आंखौ साब्रै हमनानै बिसोरो आखाइ खाख्रबैनो बुलायनानै आङो खारग'नाय जाबाय। बिसोरनि आखाइया, सासे आर्मिना आखाइया गावदों, सासेना बायदों आरोखि। बियो आर्मिया गोजाननि नङामोन, बे पार्कआव केम्पआवनो थायोमोन बिथांमोनहा। आरो आङो बिनिफ्राय एकदम बुलायनानै, नङाबा बिदिनो आंनि जिउआ दिनैसिम थानाय नङामोन। बेनि उनाव आङो एखेबारे हाग्रा खारनानै बै जेथिया 6 सादाना दानगोदानमोन आरोखि। हाग्रा एवस्रांगोदानमोन, न' गंसेबो गैयामोन। दा गामि जाजोब्बायनो, आं थांनो मोनाखै। दा बेफोर जायगायाव जों थायोमोन, गोबां आफादनि मानसिफोर थायोमोन। गोबां जोंनि एनडिएफबिआ बाहायनो जिउ खुङोमोन। दा बेफोरबायदि जायगायाव आं थांनो नंगासिनो दं। टाइम मोनैखाय आं थांनो मोनाखै। थेवब्लाबो आं नैबे लामा ससेसिम फैनायाव आं बिराद गोजोननाय मोन्दों। दाबो बिफां लाइफाङा स्ट्रङैनो दङ, गोजोननाय मोन्दों आरो बिरादनो। आरो बेबायदिनो हाग्रा बंग्राया थाबाय थायोबा बेफोरो जोंनिनो सम्पति। रावबो जेबो दा खालामथों, रावबो जेनेबा सोरबाया दाउसिन दाउलाफोरखौ खहा दा खालामथों, मोख्राफोरखौ दा गावथों, आरो बेबायदिनो दंफां लाइफांफोरखौ दा दानफायथों। इयुनाव जोंनि बर'लेण्डनि सम्पति, रावनिबो सम्पति नङा। बेफोरनो 3 नाम्बार दालां, गोदो दंफांनि दालांमोन, दा आरसिसि कालभार्ट जाबाय। बेहाय गोदो 96नि सिगाङाव बेखौ बम होदोंमोन सोरबा, बिराद गाज्रिमोन। दा बिराद मोजां जाबाय। ओमफ्राय जों दा बेरायनो फैदों दिग्लिनि एसे साहाजों। दा माखासे जिउ जारिमिनखौ नैबे दिग्लि हाग्रायाव लामायाव माखासे फोरमायनो लुगैदों आं। दा नैबेथिंजाय सिखोना जाहार, नैबे हाग्राया। ओमफ्राय नैबेथिंजाय लेंसन, बेहाय बर' माखासे दङ, आदिबासि माखासे दङ। आरो नैबेथिंजाय सिखोना जाहारथिंजाय माने दा बर्थमान बिथिंजाय खुनु हादान दानथ'वाखै। दा बै जाहारबारि एरियायावल' माने दा बर'फोर दङ। दा बिथिंजाय हाग्राया आबुङैनो दं, जोबोद समायना। बिराद गोजोननाय मोन्दों हाग्राखौ लोगो मोनफैफिननानै। बिराद स्रं दंफां लाइफां हनै गोथांनो ओरैबो हाग्रा बंग्राया बेबायदिनो थायोब्ला मै अमा दाउसिन दाउलाया जोबोद मोजां मोनगोन। मानसियाबो अक्सिजेन बार मोनगोन। बेनि थाखायनो बिराद नायनो लुगैनानै फैथारबाय। जों दाबो सिङाव हाबनो हायाखै सरलपारायाव। जोङो दिग्लिनि एसे साहानो दङ 3 नाम्बार दालाङावहाय। नैबे सोनाबनि सिखोना जाहार हाग्रायाव जों थायोमोन आरोखि गोदोहाय। बै ससे थांबावब्ला सात लामा मोननोसै। बे 7 लामाजोंनो ओरै जोंनि माखासे आफादनि मानसिफ्रा थांलाय फैलाय खालामोमोन। आरो बे 7 लामाखौ ओरै सोनाबहा थाङोब्ला बेहाय मोनसे साम'खा भान्डार होननाय लोगो मोनो बाहायनो। आरो बिनि साम'खा भान्डारनि एसे माबा फैबावोबा सिखोना जोहोलावनि मोनसे फुख्रि आरो बांकार लोगो मोनफैगोन बाहाय। जोबोद मोजां। बाहाय बिसिम थांनो हायाखै, जों थांनो नंगासिनो दङ, टाइमानो मोनाखै। ओमफ्रायहाय बिराद गुवार बियो। बेनिफ्राय खमसे खम माबासिम सोरमोंगासिम बे दिग्लिनिफ्राय हाग्राया जेबो जायाखै, दाबो मोजाङैनो दंजोबो। दिनै फैनानै आंनि गोसोआ आनन्द मोन्दों आरोखि, गोसोखौ खुसि मोन्दों आरोखि। ओमफ्राय सिगाङावहाय दंफां लाइफाङा बांसिन दंमोन, साल दंफां, गोबां सिदा दंफां दङमोन। दा सिदा दंफां साल दंफांखौ नुनो थाङोब्ला दा हनै आं नुफैबाय थाइलारु बिफां, खोदोम बिफां, ओमफ्राय सुम्लि दंफां नुदों। गोदोहाय साल दंफां दंमोन। बेफोरो दंफांफोरखौ जों दानिया नुनो मोनलिया। दानि बोथोरा खोलि जुग जालांबाय। दा हनै बिफां लाइफांनि महराबो सोलायलांबाय। गोदोहाय साल दंफांनि महर मुस्रिया दस्रामोन, दा साल गैलिया, गुबुन आवखा दंफां जाजोब्बाय। साल दंफांफ्रा थायोबा गोजोननाय मोनगौमोन। दा बेफोरो बहा गोमालांजोबखो मोनथिनो मोनला आरोखि।